लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोननो भारतनि दानि एबा 2019 नि जायगा मोननाय मिनिस्टारफोरनि सोमोन्दै फोरमायनो आखायाव लानाय जादों। सोर सोर बिथांमोना मा मिनिस्टार बिबान मोनखो बेखौ नोंथांमोना बे भिडिअ नुनो मोनगोन जोबजासिम। आरो आं सान्दों बयनिबो थाखाय बेयो जोबोद गोनांथार मिथिथारनांगौ जानानै फैदों। मानो होनबा 5 बोसोर सालायलांगोन 5 इयार्स सालायलांगोन जोंनिखौ जायफोर बिथांमोनखौ जों मिथिना लानाया गोनां, साफ्रोमनोबो मिथिनो गोनां, फरायसाफोरनि थाखायथ' जोबोद गोनांथार। आरो जायफोर बिथांमोना इन्टारभिउ होयो, साख्रिनि बायदिसिना एन्ट्रेन्स होयो, कम्पिटिटिभ एग्जाम होयो, बिथांमोनथ' जोबोद गिदिर खाथार। बिनिखायनो आं बाहाय जथायनानै फोरमायना होनाय जादों। बाहाय केबिनेट मिनिस्टारफोरखौल' होनाय जादों, सोर सोर मा बिबान मोनखो। दा बेनिखायनो नोंथांमोना नायलांनो हागोन, जोबजासिम नायलांबासो मिथिनो मोनगोन सोर सोर बिथांमोना जादों। दा अब्ला गोबाव खालामालासे नोंथांमोना फारियै नायलांनो हासिगोन। सेथियाव जोंना नखर मन्त्रि, हम मिनिस्टार, बे जाहैबाय अमित शाह बिथाङा नखर मन्त्रि मोनदों, जाय सिगां बावैसो BJP नि प्रेसिडेन्टमोन। बिथाङा जाहैबाय दा हम मिनिस्टार बिबान मोनबाय। बिनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय फाइनान्स मिनिस्टार बिबान मोनदों निर्मला सीतारामन। बेखौबो जों गोसोआव लानांगोन। गोदो फाइनान्स मिनिस्टारा सिगां आलदामोन, सोलायबाय, दा सोर जाखो? निर्मला सीतारामन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार। बेखौ मोननो हादों एस जयशंकर बिथाङा एक्सटार्नेल एफेयार्सनि मिनिस्टार जाबाय। बेखौबो जों मिथिनांगोन। नेक्स्टआव दङ नितिन गडकारिया सिगाङावबो मोनखादोंमोन, दाबो बेनो मा दोनदों? MSME मिनिस्टार, रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेज मिनिस्टार, लामा सामा जौगाखांनायनि। बेनिफ्राय नेक्स्टआव नायनो मोनगोन नोंथांमोना अनुराग ठाकुर, बे जाहैबाय MOS फाइनान्स एन्ड कर्परेसन एफेयार्स, बाहाय मोनदों अनुराग ठाकुरा। नेक्स्टआव नायबावनो हागोन राजनाथ सिंह, सिगाङावनो सिनायनो जाखानाय, जोंना सिगाङावहाय हम मिनिस्टार बिबान मोनदोंमोन राजनाथ सिंह, दा बिथाङा डिफेन्स मिनिस्टार जाबाय। बेखौ जों गोसोआव लानांगोन, नङाबा कनफिउस जागोन। सिगांनिजों दानिजों सोलायबाय, बिथाङा डिफेन्स मिनिस्टारसो मोनबाय, सिगाङाव हम मिनिस्टारमोन। बेनिफ्राय मोनदों ल कमिउनिकेसन एन्ड IT मिनिस्टार्सआव दङ रबि शंकर प्रसाद, बिथाङा ल कमिउनिकेसन एन्ड IT मिनिस्टार जाबाय। बिनिफ्राय स्मृति ईरानी, बे मोनदों वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट टेक्सटाइल मिनिस्टार। स्मृति ईरानी आइजो बिथाङा। आरोबाव सासे आइजो मोनबावदों नै, बिथाङा फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिज मिनिस्टार। बेखौ मोननो हादों हरसिमरत कौर बादल बिथाङा। बेनिफ्राय नुनो मोनगोन थावारचन्द गेहलट, बे जाहैबाय स्पेसियेल जास्टिस इम्पावारमेन्ट मिनिस्टार। सोर? थावारचन्द गेहलट। नेक्स्टआव दंबावो रमेश पाखरियाल, HRD मिनिस्टार। रमेश पाखरियाला HRD मिनिस्टार जादों। दंबावो नेक्स्टआव प्रकाश जाभेदकारा मोनदों इनभाइरनमेन्ट एन्ड IB मिनिस्टार। इनभाइरनमेन्ट एन्ड IB मिनिस्टाराव मोनदों प्रकाश जाभेदकार। बेनिफ्राय मोनदों हर्ष बार्धना मोनदों हेल्थ साइन्स एन्ड टेक्न'लजि एन्ड आर्ट साइन्स मिनिस्टार। हेल्थ साइन्स टेक्न'लजि आर्ट साइन्स मिनिस्टार। सोर? हर्ष बार्धन। मोनबावदों निर्मला सीतारामन, बे जाहैबाय कर्परेट एफेयार्स मिनिस्टार मोनदों। साथाम मोनबाय आइजोखौ, निर्मला सीतारामन कर्परेट एफेयार्स मिनिस्टार। दंबावो सासेबाव धर्मेन्द्र प्रधाना मोनदों अइल गेस स्टिल मिनिस्टार। अइल गेस आरो स्टिल, बेयाव मोनदों धर्मेन्द्र प्रधान। दंबावो नेक्स्टआव हरदीप सिंह पुरिया मोनदों एभिएशन मिनिस्टार। दंबावो मुख्तार आब्बास नाकभि, बिथाङा मोनदों माइन'रिटि एफेयार्स मिनिस्टार। आगोलाव हेबदुल्ला सासे आइजोसोमोन सिगांनिया, माइन'रिटि एफेयार्सनिया दा सोलायबाय। नेक्स्टआव दङ
प्रहलाद जोशीया जादों पार्लियामेन्टारि एफेयार्स कल एन्ड माइन्स मिनिस्टार। सोर? प्रहलाद जोशी। नेक्स्टआव दंबावो रामबिलास पासवान फुड मिनिस्टार। रामबिलास पासवाननि सोमोन्दै नोंथांमोननो एसे खिन्थानो आखायाव लादों। सिगाङाव उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि सिगाङाव रामबिलास पासवान सासे दंमोन गेदेमा, जाय प्रेसिडेन्टमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिल्लीयाव बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमोन्दै फोरमायहैनाय समाव बे नङा, नैबे गोदान रामबिलास पासवान। बै समनि रामबिलास पासवाना आलादा। बे जाहैबाय फुड मिनिस्टार मोनदों दानि रामबिलास पासवान बिथाङा। दंबावो नेक्स्टआव सदानन्द गौडाया मोनदों केमिकेल्स एन्ड फार्टिलाइजार्स मिनिस्टार। बेनिफ्राय मोनदों गजेन्द्र सिंह शेखावतआ मोनदों मिनिस्टार अफ जल शक्तियाव मोनदों। दंबावो आर के सिंह पावार मिनिस्टार बिथाङा पावार मिनिस्टार मोनदों। दानिया लास्टआव जोबोद गिदिरसिन, जाय बिथां नैथि खेब भारतनि प्राइम मिनिस्टार एबा गाहाय मन्थ्रि जानो हानाय नरेन्द्र मदि बिथाङा जोबथारनायाव बिथांखौ होनाय जादों। सिगाङाव थानांगौमोन, उनाव होनाय जादों, अब्लाबो जेबो नङा। नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार नैथि खेब, जायखौ बिथांमोना 2.0 होनना बुंनाय जादों। नैथि खेब फैनायनि थाखाय 2.0 मुं होनाय जादों। डिपार्टमेन्ट अफ एटमिक एनार्जि, स्पेस, पाब्लिक ग्रिभियेन्स, पार्सनेल एन्ड पेन्सन्स गासिबो जोबोद गिदिरफोरा दंजोबो होनदों। आरो बेनि अनगायैबो एनि आदार पलिसि जायफोरा माबानाव गैया, गुबुन आं दहाय सिगांफोराव होनबोनाय जायनाखि मिनिस्टारफोरनाव बिबान गैया, बै बिबानफोरा गासिबो नरेन्द्र मदि एबा प्राइम मिनिस्टारनाव थाजोबो होनदों। बेनिफ्राय देरसिन बिबानफोर जेरै एटमिक एनार्जि, स्पेस, पाब्लिक ग्रिभियेन्स, पार्सनेल पेन्सन, बेफोर गासिबो बेनाव थाजोबदों। गासै बिथाङानो देरसिन मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार नरेन्द्र दामोदर दास मदि बिथाङा। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि मोनदों? मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामनानै हो लोगोफोरनियाव मिथिनानै थानायनि। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदि गोदान इनफरमेसन नोंथांमोना मोननो हानाय जायो थाबैनो। आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव, अब्लासो थांगोन नोंथांनिसिम। अब्ला भिडिअ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।